गथ'खौ कलेज हरफिनबाय जास्ट जों बांद्राय बुजियाखैना बेवहाय आं बुंनो नागिरदों बेवहाय इसोरा जोंनि फेमिलिखौ डिजाइन खालामदों God has designed our family जोंनि न'खरखौ डिजाइन खालामदों बिथाङा मोनसे न'खरनि सासे बिफानि एक्टिंखौ खालामदों नाथाय बिथाङा सिगांनिफ्राय मोनसे हेबिटा दंमोन बेखौ बिथांनि न'खरनि मानसिया मिथियामोन जोहोलाव समनिफ्राय गाज्रि जानाय लोंनाय गोसोमनायाव दंमोन बिथाङा मोनसे न'खर जाबाय सासे आइजोजों आइजोखौ मोनखांनायनि उनाव इसोरा बिथांनि जिबनाव सानै गथ'खौ हरदों नाथाय सानसेखालि बिदि मोनसे सम फैबाय हठात बिथांनि देहाया गोग्लैदों हठात बिथांनि देहाया गोग्लैदों आरो गोग्लैनानै बियो बिथांनि देहाया नस्थ' जालांदों बेखौ बिहाया दुखु खालामदों हारसिङै जानायखाय बे बिहाया गावनि बिसा सानैखौ ओरै सामलायगोन जादों बे समाव बिसाजो देरसिना न'खरनिफ्राय ओंखारलांदों गाज्रियाव लोगो लाहैनो थाखाय हास्थायदों अब्ला बे समाव बिमाया मा खालामदों बे समाव बिमाया हान्थु खरायनानै गावनि दुइसिन बिसाखौ लानानै हान्थु खरायनानै इसोरनाव प्रार्थना खालामदों आरो बुंदों प्रभु नों आंनि बिसायखौ सेनानै लांबाय आं मिथिया बियो माबोरै हरखाब बिदि जाखो आं मिथिया प्रभु बियो आंखौ नागारनानै थांबाय प्रभु आंजों दा दङ आंनि बिसा सासेल' देरसिन बिसायाबो दिनै आंनि खोथाखौ खोनासंला देरसिन बिसाया दिनै गावनि गोसोबादि मावग्रा जाबाय प्रभु आं आंनि बिसाफोरखौ लानानै थांनानै थानो लुबैयो आंनि बिसाफोरखौ लानानै थांनानै थानो लुबैयो प्रभु बिमाया गावनि दुइसिन बिसाखौ लानानै प्रार्थना खालामदों जेब्ला बियो नेरानेफोरा प्रार्थना खालामबाय थादों बै समाव देरसिन बिसाया गोसो सोलायनानै फैदों आरो बिमाखौ लोगो हमफैदों अब्ला बिमाया बे समाव बुजिदों नायदो बे आरजनि बोलोआ बेसेबां बे आरजनि बोलोआ बेसेबां बै आरजआव बुंनाय आंनि बाथ्रा जे बाथ्राखौ बाइबेलनि बाथ्रायाव मख'दों इसोरा मख'दों बै बाथ्रानि गोहोआ बेसेबां आं दिनै नुबाय बिमाया सानदों प्रभु नों आंनि बिसायखौ लांगोरबाय नाथाय प्रभु आंनि बिसाफोरखौ लानानै आं संसार जालांनो गोसो दं आंनि बिसाफोरखौ लानानै आं ख्रिस्टियान न'खर दानायनि सिमां दं आंनि बिसाफोरखौ लानानै प्रभु नोंखौ बाख्नायनो आं गोसो दं हामबाय अननानै थांनो थाखाय खावलायबाय दिनै